कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट CUET निफ्राय मोनसे मोजां खौरां ओंखारनानै फैदों। जायफोर फरायसा बिथांमोना सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट एग्जामनि थाखाय नेनानै दंबाय थायोमोन, बिदिब्ला बिथांमोननि थाखाय बे मोजां खौराङा 2026 आरो 27 थाखो बोसोर थामहिनबा एकाडेमिक सेसननि थाखाय बे एग्जामा जागोन। बेनि थाखाय अफिसियेल नटिफिकेशना ओंखारनानै फैदों आरो बेनि फर्म फिलआप खालामनायनि जि एप्लाइआबो सोलिगासिनो दङ। हादरनि 13टा राव एबा लेंगुवेजनि गेजेरजों नोंथांमोना बे एन्ट्रेन्स एग्जामखौ लिरनो हागोन। स' बिदिब्ला बेनि सोमोन्दै गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। गोसो गोनां फरायसा बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। बेवहाय फोरमायखानाय बायदि एग्जामनि मुङा जाबाय कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट CUET UG 2026। एकाडेमिक सेसना जाहैबाय 2026 आरो 27। बेखौ अर्गानाइज खालामो नेशनेल टेस्टिं एजेन्सि थामहिनबा NTA आरो बेनि जि एग्जाम बेयो फैगौ 11 निफ्राय 31 मेनि गेजेराव जागोन होननानै बुंदों। एग्जाम टाइपआ जाबाय एन्ट्रेन्स एग्जाम आरो एग्जाम मडआ जाहैबाय अनलाइन। नोंथांमोना बेखौ अनलाइननि गेजेरजों एग्जामखौ होनो नांगोन आरो कुइसन टाइपआ जाहैबाय MCQs थामहिनबा अबजेक्टिभ टाइप कुइसन्सफोर थागोन। बेनिफ्राय बैफोर एग्जामखौ नोंथांमोना लिरनो हागोन। बेवहाय गासै 13टा राव होनाय दङ। बे जाबाय एसामिस, बेंगलि, इंलिश, गुजराती, हिन्दी, कानाडा, मालायालम, माराठी, पान्जाबी, उरिया, तामिल, तेलुगु आरो उर्दु बिनि जायखिजाया मोनसे रावजों नोंथांमोना बे एग्जामखौ लिरनो हागोन होननानै बुंदों। दानिया फैदो इलिजिबिलिटि क्राइटेरिया। नोंथांमोना मिन्थिगौ जे गासैबो एग्जामखौ लिरनो थाखाय मोनसे एज लिमिट थामहिनबा बैसोनि खाखानाय थायो। नाथाय बेवहाय नोंथांमोना मिन्थिगौ जे बेवहाय जेबो बैसोनि खाखानाय बेवहाय फोरमायनानै होनाय जायाखै। मोनसेल' बाथ्राया जाहैबाय जायफोर फरायसा बिथांमोना देग्लाय थामहिनबा 2026 बोसोराव क्लास 12 पास जाबाय, बैसोर बायदि फरायसा बिथांमोनानोखि बे एग्जामखौ लिरनो हागोन होननानै फोरमायनानै होदों। CUET नि बे एग्जामखौ लिरनो थाखाय नोंथांमोना बेवहाय एग्जामिनेसन फिस होनांगोन होननानै बुंदों आरो बे एग्जामिनेसन फिसआ फोरमायखानाय बायदि ओरैबायदि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे केटेगरि वाइज बेवहाय नोंथांमोननि कास्ट दङ। बेनिफ्राय मोनथाम साबजेक्टआ कम्पालसारि थामहिनबा नोंथांमोना बेवहाय जेब्ला रेजिस्ट्रेसन खालामो अब्लाना नोंथांमोना बे फिसखौ होनो नांगोन होननानै बुंदों। आरो बेनिफ्राय जुदि मोनथामनिख्रुइ बारा थामहिनबा 4th नाम्बार 5th नाम्बार साबजेक्ट जुदि लायोब्ला नोंथांमोना मोनसे साबजेक्टआव बेवहाय कास्ट वाइज फिस होनाय दङ। नोंथांमोना बेखौ होदेरनांगोन होननानै बुंदों। स' बेवहाय आनरिजार्भ केटेगरिनि थाखाय मोनथाम साबजेक्टआव दङ 1000 रुपिस। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना 4th नाम्बार साबजेक्ट जुदि लायोब्ला मोनसे साबजेक्टआव 400 रुपिस होनांगोन होननानै बुंदों। बिदिनो OBC NCL नि थाखाय 900 रुपिस आरो जुदि 4th नाम्बार साबजेक्ट जुदि लायोब्ला 375 पार साबजेक्ट होनांगोन होननानै बुंदों। बिदिनो EWS नि थाखाय 900 प्लास 375 रुपिस पार साबजेक्ट। बिदिनो SC नि थाखाय 800 लोगोसे 350 रुपिस पार साबजेक्ट। बेबायदिनो ST केटेगरिनि थाखाय बेवहाय मोनथाम साबजेक्टआव 800 आरो जुदि 4th नाम्बार साबजेक्ट लायोब्ला 350 रुपिस होदेरनांगोन होननानै बुंदों। बिदिनो PWBD बेवहाय 800 रुपिस प्लास 350 रुपिस पार साबजेक्ट। बिदिनो 3rd जेन्डारनि थाखाय 800 रुपिस प्लास 350 रुपिस। बिदिनो आउटसाइड इन्डिया थामहिनबा भारतनि बाहेरनिफ्राय जुदि नोंथांमोना फरायनो फैयोब्ला 4500 रुपिस प्लास 1800 पार साबजेक्ट होनो नांगोन होननानै बुंदों। बेवहाय पेमेन्ट मडखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला नोंथांमोना जे होनो गोनां पेमेन्ट दङ बेखौ नोंथांमोना डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, नेट बेंकिं आरो UPI नि गेजेरजों गोरलैयैनो होनो हागोन होननानै बुंदों। बेनिनो मोननैसो इम्पर्टेन्ट स्टेटफोरखौ नोंथांमोना मोनथिनानै लानाया जोबोरै गोनां जे बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टार्टिं डेट बेयो थांनाय 3 जानुवारि 2026 निफ्राय जागायदोंमोन आरो लास्ट डेट महरै थागोन फैगौ 30 जानुवारि 2026 सिम थागोन होननानै बुंदों। आरो जुदि मायाबाफोर कारेक्सन खालामनो दङब्ला फैगौ 2 फेब्रुवारिनिफ्राय 4 फेब्रुवारिसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन होननानै बुंदों। आरो बेनि जि एडमिट कार्ड बेयो फैगौ एप्रिल 2026 आव मोनगोन होननानै बुंदों। आरो बेनि जि एग्जाम बेयो फैगौ 11 निफ्राय 31 मेनि गेजेराव जागोन होननानै बुंदों। जुदि नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरोब्ला आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होदों। नोंथांमोना बेनिफ्राय थांनानै डाइरेक्ट बे पर्टेलनि गेजेरजों बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मिनिस्ट्रि अफ एडुकेसन कमन इउनिभार्सिटि एन्ट्रेन्स टेस्ट 2026। बे जाबाय नेशनेल टेस्टिं एजेन्सिनि वेब पर्टेल। बेवहाय थांनानै नोंथांमोना बेनि एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय डाउनलड खालामनानै नोंथांमोना बे एग्जामनि सोमोन्दै माखासे खौरांखौ मोनथिनानै लानो हागोन। आरो बेवहाय एप्लाइ खालामनायनि सिगाङावनो नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन होननानै बुंदों। आरो नोंथांमोना बेवहाय रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव लगइन जानायनि गेजेरजों नोंथांमोना बेवहाय अनलाइन एप्लाइ गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय गासै खौरांखौ आबुङै मोनथिनानै नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामनानै लादो।